हानजा हानजानो मैगंखौ लाबोबाय जों अब्ला खानानै गोजाननिफ्राय फैला ओरैनो मोनजाया फैसा होलाङाला हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय दिनैहाय जोङो मैगं खानो फैदों दिनै मैगं खानानै जोङो बेंगलर टाउनाव फानहैगोन नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौहाय जों मा मा मैगं खाना लाङो जोङो खागोन जाहैबाय थास' बिबार थास' खिलि दिंखिया मैगं मानि मुनि जारि नैबेफोरबायदि जोङो खागोन दाम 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 दिंखिया नै बेवहाय ओमफ्राय ओरै दै लोमजोबबावबायसो नैबे दै लोमनायाबोथ' मोननाय नंले साफा दैया दाबो लैयाखै जों दाख्लै ना सारनाय दैया बेनोमोन बैयावमोन दबाया दाबो लैयाखै ओमफ्राय दबा मोनसेया बेनो हनै जों सारनाया ओरै खागासिनो दं नै दा खादों ओमफ्राय बाजैयाबो इथिं खादों आंबो खासिगोन र' बिराद दिंखिया दङ लोगोफोर माने दै लोमाला बस्था खि बस्था खानो हागौमोन नैबे जायगायावनो दिंखियाखौहाय दै लोमजोब्बायना बे दै लोमनाय बे दै लोमनानैहाय रसा खारबाय खोमालै दिंखिया भाजाजों मुदुफुल बिबार आयो रोदाव गोजामोन गासिनबो सेस जाबाय दै लोमनानैहाय बे बोरि साइडनिखौल' मोनलांसिगोन मुथायाव 100 थाखा रायजोफोर जोङो खागासिनो दङ नै बेलाय राबाय नामालै रोदाव दङ नै थबां खानो नाङो माखासे जों खाग्रोनिलै होमबा रायजोफोर थास' बिबारा माथो बिबारा बारफा बारनैल' दंसैलै बिथरायासो मोजां मोजां दंलाबायो थुमेन हा बिबारा हरो दै लोमजोब्बायलै दिंखियाया साफा मुथानैसोल' मोनसिगोन बैजों दं थास' बिबार नायनोसै बे गोमो बेन्दों मानलाग्राखौ मा बेन्दों होनोमोनलाय बेयावसो नुफैलायबाय नै नायाखौ बिदियाव सारलाबायला नोगो मोनो नै बेबायदियाव नोगोद ना थायो थास'आ बिबार गैलालै बारफा बारनैल' नुलाबायसै मैबा बिथराय खाबाय बिथराय खुसेर राजा दं नै बेयाव खुसेर गिदिरनो दा बैयाव बारफा बारनै मोननो हागौ थास' बिथरायखौ ओरैहाय खुसेर आबाद दं माइया दै लोमनायजों जाजोब्बाय नै जाथि मोजाङानो जासै ओरैहाय गैया आन्दायबायसो आंलाय खानोनो बोथिसेनि मोनजेनबाय नै बोथिसे जासिगोन जों दाखालि दा सारनायाव मोनलाय बिनि दा दैया नाया हाबखालायबा हनै गोगोम ना मोनखासिगोनलाय हाबखालायबाय बे अखा हाबाय थाला दाखालि ओरैबायदि देरदों दैया बुंस'नो हाया हंग्रिली रड बे जाबाय गय बागान नालेंखर बागान ओमफ्राय बुस खाबाय जाहैबाय जों थास' बिबार बारफुना दं नैबो बारसे दं नै बेखौनो ओंख्रि जाहैबाय थास' बिबार सोर जानो लुबैयो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव थास' आथिंबो दंबावसो थास' आथिं नांगौब्ला अर्डार खालाम जों डिलिभारि खालामगोन बेंगलर टाउनाव होमबा मुथायाव 200 थाखा लागोन जों इबे खागासिनो दं आरो जों मालिकजों बैयावबो दंमोन दा बिबारा बे थुमैमेना मुथासे जाजेनबाय आरो मोनबावगोनसो
Terus gobaw बोसोरसो दे आं नुबाय थास' बिबार सोर जानो मोजां मोनो सोर गोथाव मोनो आंनिथ' स्पेसियेल थास' बिबारा फेभरेट गायबाय आथिंबो खाबावबायसो नै बबे बिबार दंदां बाजै बैयो बबे थुमै ना बिबार थांबाथां मोनदां बे बायग्रब माइ गोनाङा बिथराय मैगंखौ लाबोबाय जों अब्ला खानानै ओमफ्राय मैगं बेफारिफ्राबो सफैबाय लोगोफोर आं हिनजावफोरबो दं नामा नै मैगं बेफारिफ्रा सफैबाय नै बोरमा मेन्दा आयौ हानजा हानजानो फैबाय था मैगं बेफारिफोर ना देग्राया बेनो ना देग्राया नाया हनै नाया मेल्ला दङ दाबो नायाबो नायदो ओरैहाय दङ मैगं बेफारिफोर फैदों लोगोफोर ना गोरान लांग्रा थास' आथिं थास' बिबार थास' खिले मानिमुनि दिंखिया मैगं दा बिथांमोना लांजोबसिगोन गासिबो इउटुबार गोजा नामा दा नोंलाय नों नालाय गावनिखौ दोनखुमानानै दिंखिया मैगं थास' बिबार थास' आथिं थास' खिलि थास' बिथराय मार्केट ना नै दखानदारा मुथायाव बेसेथो 100 थाखा सानैजों मैगं खाखायो फानहैनोसैलै जों बेंगालरावहाय 100 मुथानि सोरबा लाबोगोन नोंसा लाया थास' बिबार लाखागोन ना नोङो थास' बिबार लाखादों नों थास' बिबार लानोसै थास' आथिंखौ मबाइला मावलाबायनोसै आंनिया बिलाइखौ लादोरा बेजों गोथाव जायोब्रा लकेल मैगं लाना थांसिगोन बिथांमोना लकेल मैगं सेलायदों मोनजाफेराना 2000 20,000 होलाय लांबाय दाख्लै थाखि मेगन मानिमुनि मैगं सेलायदों मैगं थोलायलायाखिसै मैगङा लकेल मैगं बिला बेसे सिखारखो बिला बेसेबां सिखारखो ओइ फैसा खांग्रायावसो दोनबावबाय आंखौ गोजाननिफ्राय फैलाबो ओरैनो मोनजाया फैसा होलाङाला गासिनो बेराय जाजोबग्रा गोजालै बिसोरो एकदम देश बेरायल' मोनजायो बिसोरना औ खामानिया मावनांखाया केरेलानिफ्राय दिनै फैलायबाय बिसोरो बेरायनानै ओइ बोरै बिरखाङा फैदो जारियालाय जालासिगोन बिथांमोना ओंखाम जाजेनबाय नै मा ओंख्रि मोनजालासो जानोसैमोनलै ने भाङा गोमाबायमोन होनला
मा खौरां लानानै फैयामोन जासाबलादो दे जाना होदे सासेनिबो हाङा गोमाबायमोन नै ए थोरसि थोआसो दा थांजोबसिगोन बिथांमोना बयजोंबो बिदाय लालायखांजोब्बाय दे लोगो मोनगोन बेरायनो थांगोनलाय र' मालाबा बेरायनो थांगोनलाय दा थांजोबसिगोन बिथांमोना आरो बेजों लोगोसे दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय दा बिथांमोना गोथां गोथां मैगं मोनलांबाय थास' आथिंनो थास' बिथरायनो थास' बिबारनो ओमफ्राय जारिनो मानिमुनिखौथ' खानो हास्लाबासै ओमफ्राय दिंखिया बिथांमोना मोनलांबाय गासिबो रानलायनानै लाजोबबाय बिसोरो बेनोसै रायजोफोर दिनैनि ब्लगा औ बाय बाय बाय